দৈমাৰী ছাৰে প্লেন কৰি কৰিছিলে নেকি তাৰপিছত মানে ৰঞ্জিত দেৱামীকে প্লেন কৰি কৰিছিলে নেকি প্লেন কৰি কৰিলে ধৰা দিবলৈ কি কথা আছে আমি যদি বাংলাদেশত থাকোঁতে আলোচনাৰ প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিলোহেঁতেন এটা আলোচনাটো ধৰা পৰাৰ কোনো কথা নাই নহয় কেলেকে ধৰা পৰা কথা আহিব আমি যে ডিলিমিনেশ্যন দেখিলো কিছুদিন আগতে সেইটো আপোনালোকৰ নেগোচিয়েশ্যনৰ বাৰ্গেনিঙৰ ফল বুলি ক'ব পাৰে আৰু এইটো আমাৰ আলফা গভৰ্ণমেণ্টৰ আলোচনাৰ ফল আগতেও নাছিলে এইটো আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডৰ মানুহ নেতা হয় নেকি এইটো লুকাই থাকে জংঘলেটো ক'ত নেতা হ'ব পাব্লিকৰ লগত সম্পৰ্ক কৰিব নোৱাৰো কিবা নোৱাৰো গতিকে তেওঁলোক নেতা হৈ পেলাই নেতাৰ বক্তব্য এইটো হ'ব নাপায় আজি আপোনাৰ জৰিয়তে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰকো মই অনুৰোধ জনাইছো মোৰ যিখিনি মানে অনুৰোধ কৰিব পৰা ক্ষমতা আছে তাৰ ভিতৰৰ পৰা আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী ছাৰ সোমাই আছে আৰু এনডিএফবিৰ আৰু কিছু দুই এটা ল'ৰাও সোমাই আছে তেখেতসকলক যেন যেনেকৈ পৰা যায় মুক্তিৰ ব্যৱস্থা কৰে আমি মুকলি হ'লো আৰু তেখেতসকলে সোমাই থাকিল দোষটো আৰু কাৰো কম বেছি এনেকুৱা নহয় সকলোৰে একোটো যে হস্তংগ্ৰাম কৰিলে এনেকুৱা কথাবিলাক হয় গতিকে মই এইটো কৰজোৰে অনুৰোধ কৰিছোঁ যে এইটো মোৰ ফালৰ পৰা কৰিছোঁ আৰু মই পাৰ্টিৰ হৈ কৈছোঁ পাৰ্টিটো আৰু এটা শেষে তথাপি পাৰ্টিৰ হৈ কৈছোঁ যে তেখেতসকলকো যেনেকৈ পাৰে চৰকাৰৰ যিকোনো কিবা এটা ব্যৱস্থা কৰি যেন তেখেতসকলকো বাহিৰত ওলাই আহি বড়ো জাতিৰ কাৰণে কাম কৰাৰ কাৰণে সুবিধা দিয়ে আৰু নহ'লে আমি সকলো একেলগে থাকিব লাগিব কথাটো অলপ ডিছক্ৰিমিনেশ্যন নিচিনা হৈ যায় এইটো মই ব্যক্তিগতভাৱে অলপ বৰ কিবা এটা ফিল কৰোঁ আৰু কথাটোৰ কাৰণে ফিল হয় মোৰ যে আলফাটোতো নাথাকিব মিডিয়া আলফা নাথাকে আলফা ভাঙি যাব ডিছমেণ্টেল হৈ যাব এটা দলৰ আনুষ্ঠানিকভাৱে ভাঙি দিব চেয়াৰমেনে কেতিয়া ভাঙে জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী চেয়াৰমেনে তেওঁলোকৰ কথা মানে এটা চুক্তিটো টাইম আছে 1 মাহৰ ভিতৰত নেকি তাৰ ভিতৰত ভাঙি দিব 2009 চনত আমি যেতিয়া এৰেষ্ট হৈ আহোঁ আমি অকল এৰেষ্ট হোৱা নাই বাংলাদেশ দেশত থকা সমস্ত উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ যিমান ৰিভলিউচনাৰী মানে লিডাৰ আছিল চবেই এৰেষ্ট হৈ যায় আমি এৰেষ্ট হৈ আহোঁ ৰঞ্জন দৈমাৰী ছাৰ এৰেষ্ট হৈ আহে সেনাইমা এৰেষ্ট হৈ আহে ৰঞ্জিত দেৱামী এৰেষ্ট হৈ আহে চব এৰেষ্ট হৈ আহে তাত পৰিস্থিতি অত্যন্ত বেয়া হ'ল তাৰ আগতে আমি এৰেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাংলাদেশত যি আমাৰ খপনি আছিল সেয়া বেছ যি আছিল বেছ শেষ হৈ যায় তাৰে আগতে ভূটান বেছ শেষ হৈ গৈছে আমাৰ তাৰপিছত আমাৰ যি বেটেলিয়নবিলাক আছিল দুটা বেছত আছিলে মেঘালয়ত আছিলে আৰু কাৰ্বি আংলং ডিমা হাছাওয়াত আছিলে তাত যিসকল সংগঠন আছিল যিবিলাক সংগঠন আছিলে আমাৰ নিচিনা সংগঠন আছিলে সেই সকলো সংগঠনে ইতিমধ্যে চৰকাৰৰ লগত যুদ্ধবিৰতি চুক্তি কৰি আলোচনাৰ প্ৰক্ৰিয়া আগবঢ়াইছে তাৰ মানে তাতো থকাটো লাহে লাহে সম্ভৱ হৈ আহিছে তেওঁলোকে আমি তাত যুদ্ধ কৰিম তেওঁলোকে যুদ্ধবিৰতি কৰি নিজৰ ইয়াত থাকিব এইটোতো তেওঁলোকে কেতিয়াও নিবিচাৰে কোনো বেছ নাই সেই সময়ত বাংলাদেশে শেষ হ'ল ভূটানে শেষ হ'ল তাৰপিছত আমাৰ যে সেকেন্ড লাइन লিডাৰ আছিল आं नोंथांमोननो भिडिअखौ होखाबाय सिगाङावनो लोगोफोर आं बिराद मोजां मोनदों जाय आलफाया बिथाङा दिनै जोबथेसालियाव जोबजाना दङमोन आरो बिथाङा उदां जाबाय दाखालि एसे बावैसो सिगां उदां जादों दिनै उदां जानायनि उनावहाय दिनै बिथाङा दिनै मिडियानि गेजेराव मा बुंदों बेखौ आं दहाय होबाय आं जोबोर मोजां मोनदों जे दिनै आलफानि सोद्रोमा एबा बिथाङाबो दिनै जोबथेसालिनिफ्राय दिनै बासायबाय रैखाथि मोनबाय आरो बेनिखायनो बिथाङा खावलायदों आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टखौ बिथाङा खावलायदों जे थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन केडारफोरखौ जायफोर बिथांमोना जोबथेसालियावहाय जोबजाना दं बिथांमोनखौ जों थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों आं बिराद मोजां मोनदों आरो बिथाङा बुंदों जुदि आंखौ हगारबाय बा सोरखौबा हगारबाय बा आलफानि सोद्रोमाफोरखौ हगारबाय नाथाय एनडिपिफोरखौ हगाराबा बेयो मोनसे डिसक्रिमिनेसन खालामनाय बायदि जायो होनना बुंदों नोंखागौ बे गादबनाय जायो दिनै आलफा आसामखाय जेनेबा नो डाउट आलफाखाय आलफाखौ हगारबाय नङा होमबा नाथाय एनडिपिफोरखौ मानो हगारदिया रन्जन दैमारिखौ मानो हगारदिया आरो बिथांमोननि केडारफोरखौ मानो हगारदिया हगारनांगौ इभेन दिनै बिटिआर सुक्ति जाबाय हगारनांगौ आरो आं दिनै बिनि गेजेरजों बुंगोन दिनै आं भिडिअखौ दा फुङाव बानायबाय आङो 10टायाव बानायदों आङो खिन्थु आपल'ड होगोन आं दा बेलासियावसो आपल'ड होगोन ओंखायनो आं बुंखाबाय जे जोंनि दा दिनै बिटिआरनि मोनसे एकर्ड दे दिनै फालिदों गुबुन गुबुन प्राइमारि गुबुन गुबुन ब्लक गुबुन डिस्ट्रिक्टआव दिनै हानजा सोनाय खालामदों जा आङो प्रमद बर' सारा आं खावलायगोन जेन थाबै जेन दिनैनि बे बिटिआर एकर्ड दे जों लोब्बा लाखिनानै सारा जुदि स्पिच लाखिबायोबा आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टखौ जों खावलाय थाबैनो जेन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय माने हगारनानै समाजनि थाखाय बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो उदां खालामनानै होयो रायजो राजाफोरजों थानानै रायजो राजाफोरनि सुखु दुखुखौ बुजिनानै रायजोजों माने थाफानानै खामानि मावनायनि माने सुबिदाखौ खालामनानै होयो बेनि थाखाय आङो खावलायदों प्रमद बर' सारनानै खावलायनानै बुंनानै होदो आरो लोगोसे जायफोरनाखि आसाम एसेम्ब्लियावहाय गुबुन गुबुन बिबानाव माने एमएलए मावनानै दङ सारमोनखौबो आङो खुलुमनानैबाबो खावलायगोन आङो प्लिज
रन्जन दैमारिखौ दिनै आलफानि दैदेनगिरिफ्रा बुंनो हादोंबा जाय बिथाङा दिनै बम बेफ्रुहोनायनि केसाव हमजादोंमोन बिथाङा दिनै उदां जाबाय दाखालि बावैसो उदां जादों दा दिनै आलफानि बिथाङानो जुदि बुंनो हायोब्ला दिनै आं उदां जाबाय आंखौ हगारबाय बा आलफानि केडारफोरखौ हगारबाय नाथाय एनडिपिफोरखौ हगारासै दिनै बांलादेशनिफ्राय हमनानै बड'लेण्डनिफ्राय हमनानै जुदि जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय थायोब्ला बिथांखौ जुदि समाजनि खामानि मावनो जुदि सुबिदा होआब्ला अब्ला बिथांखौ गादबना दोननाय बायदि जागोन होनना बुंदों बाथ्रा सैथो रन्जन दैमारियाबोथ' नोङो सोरबा इन्डिया गभर्नमेन्टनि माखासे माबानि आयेननि बेरेखा मावाखैना बिथाङा दिनै डिसक्रिमिनेसन खालामनायनिफ्राय उदां जानो थाखायसो दिनै जाथिखौ रैखाथि होनो थाखायसो बिथाङा दिनै खामानि मावदों इभेन बेथ' नोङो उग्रपन्थी नङाना दा बिनिखायनो आलफानिफ्राय जुदि बुंनो हायोब्ला आलफानिफ्राय जुदि रन्जन दैमारिखौ हगारनांगौ आरो बिथांमोननि केडारफोरखौ हगारनांगौ होनना बुंनो हायोब्ला जोंनि गासैबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बुंनो हागोन ना हाया मोनसे कुइसन जादों बुंनायबो खोनादों आङो गोबां स्पिचआव आङो प्रमद बर'नि स्पिचआवबो खोनादों इउजि ब्रह्म सारनि स्पिचआवबो खोनाबाय आरो हाग्रामा सारनियावबो खोनादों मा होनना बुङो बिश्व दैमारि सारनियावबो खोनाबाय बा गुबुन दैदेनगिरि लिडारफोरनाव बे एबसुनि आफादगिरियानो होन बिथांमोना बुंजोबदों जे रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय हगारनांगौ दा बिनि गेजेराव आयेननि गेजेरजों माबायदि खामानि मावनांगोन बेफोरखौ जेन' मावनानै थाबैनो उदां अख्राङाव लाबोनानै रन्जन दैमारिखौ रायजोनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनो समाजाव थाफानानै समाजनि खामानि मावनो थाखाय जुदि सुजुग आरो सुबिदा होयो जेन' बेफोरबायदि जोबथेनानै दोनबाय थाया बेखौ आंनिफ्राय खावलायदों अननानै जेन' बयबो गोसो मोदोम होलायनानै जुदि गासैबो जाथियानो लुगैयोबा गासैबो जाथियानो जुदि गासैबो दल संफ्रानो जुदि खौसे खामानि जुदि मावोब्ला मानो गवा एनडिपिफ्रा मानो गवा जे रन्जन दैमारि सारा मानो गवा जे गासैबो दैदेनगिरिफ्रा गगोन निस्सय ओंखायनो आं खावलायदों जेन' जोङो माने खुगाजोंल' बुंलायाबालानो जोङो प्रेक्टिकेलि बयबो ज' अफिसाव थांलायनानै मोनसे जेने आखाइ हमलायनानै जुदि रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ बिथाङा जाथिनि थाखाय मावनानै दिनै हारियानि दिनै नैबे स्टेजसिम सफैबाय बे बिथिंखौ नोजोर होनानै जेन' बयबो थाबैनो रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन केडारफोर जायफोरनाखि पास होनानै दङ जोबथेसालियाव बिथांखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावो आरो उदां अख्राङाव बिथांमोना फैनानै गावसिनि बिसि फिसाजों आरो बर' समाजनि खामानि मोजां खामानि मावनो हाथों आरो बिनि थाखाय सुबिदा होलायथों जेन' थाबैनो बेफोरबायदि इनिसियेटिभखौ लालायो आंनिफ्राय आंनि बे बिटिआर इनपस्ट इउटिउबनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायबाय अननानै जेन' बेफोर खामानिखौ थाबैनो मावलायथों आं गोरबोनिफ्राय खावलायदों नङाब्ला आरो मा जागोन जोंनि गेजेरावहाय फिन आरो बे थाबाय थायोबा बांगामा जाबाय थागोन आरो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव बेखौ लानानै मोनसे गिदिर मोनसे फेक्टर जानो हागौ आं बेखौबो मोनफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ खावलायखाबाय अननानै जेन' दिनै आलफानि मानसिफ्रानो बुंनो हादोंब्ला जों बर'फ्रा मानो बुंनो हाया दिनै बिथाङानो होनना बुंदों जुदि गावखौ हगारबाय बा सोरखौबा हगारबाय बा आलफानि दैदेनगिरिफोरखौ हगारबाय खिन्थु जुदि एनडिपिनि केडारफोरखौ हगाराबा रन्जन दैमारिखौ जुदि हगाराबा फालितफोरजों खामानि मावनो सुबिदा होआबा बेखौ डिसक्रिमिनेसन खालामनाय जागोन होननानै बुंदों आरोखि बे बाथ्रा 100% राइट बाथ्राखौ बुंदों बियो आं बेनि थाखाय बिथांखौ खावलायदों मोजां मोनदों आरो बिथांनि जिउमाया गोलाव जाथों बेखौ आं खावलायबाय आं इसोरनाव आर'ज गाबदों जेन' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै होनायनि थाखाय आरो थाबैनो जोंनि दैदेनगिरि सारमोनहा जायफोरनाखि जाथिनि हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावगासिनो दं बिथांमोना जेन' गोख्रैनो बेखौ माने इमिडियेट उदां अख्राङाव लाबोनायनि राहा लामाखौ लायो बेनि थाखाय आंनि आखाइ खबजोबनानै आङो मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ खावलायनाय जाबाय प्लिज अननानै